जौसे बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय हायाव इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरदों। बे हाया आबै आबौ होलांखानायखा, बे माब्रै सरखारनि जानो हागौ? खारन जोंहा बे हाया आबौनि आबौ दाबल आबौनि जुगनिफ्रायनो जोंहा बे हाया जोंनि थाखाय गालांखानायखा। दा जों बे गालांखानाय हाखौ जों माब्रै सरखारनो हेगारनो हागौ? जों बेखौ हेगारनो हाया। जोंहा दिनै मानसिया हाजार हाजार बारिदों, हाया हाजार हाजार खमिदों। बे खोथाया माब्रै जानो हागौ? जोंथ' बेखौ मानिनो हाया, जोंनि रायजोआबो मानिया। जों मानिया आरो रायजो राजाफ्राबो मानिनो हाया। जौसे बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जाबोनाय हायाव इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामिनि रायजो राजाफ्रा बिटिआर सोरखारनि सायाव बोराबनाय फोरमायदों। मानोना बारग' एनडिएफबि हान्जानि डिजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय जौसे बोसोरनिफ्रायबो बारा आबाद मावनानै जाबोनाय साबखायथि रायजो राजाफोरनि सायाव बियाबनि एमएलए बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया इनडोर स्टेडियाम गायसननो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांमोना बुंबावदों दि जों जेब्लाबो बे हाखौ हगारना होनो हाया होननानै। आच्चा, दिनैनि बे फुंबिलाव माने जि रिपर्टार नोंथांमोन हायदों, आं सिगां आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिहरबाय। हसानो दिनै जों दुखु फोरमायदों दिनै बे जाथाय। दिनै जों मिथिनाय मथेब्ला माने सार्कल अफिसार एसडिसिआ माने बे हाखौ भेरिफिकेसन खालामनायनि खोथामोन। बेखौ लानानै जों गोनो गोथो जादों आरो गामिनि रायजोफोरा बहुद दुखु फोरमायदों। आरो बे आंनि बाथ्रा नङा, माने रायजो राजानि खौरां। आरो आं मिथिनायाव नैबे हाया आज 100 बोसोरनि सिगांनिफ्रायनो आबौ आबैनिफ्रायनो जोंनि आइ आफानिफ्रायनो जों बेखौ दखल खालामबाय थादों। बेयाव जों माइ गायदों, माइ गायनानै आबाद मोनदों, गेजेराव खुसेर गायबाय, खुसेरनि आबाद मोनबाय। आरो उनाव फैयै फैयै हरखाबै दा एनडिएफबि मोन नामा, एनडिएफबि दा गबिन्द सार नेतृत्वआव बेयाव मोनसे डिजिटेल केम्प नांगौ जानायाव बिथांमोना बेखौ लाफायदों। बिथांमोना लानायावबो जोंनि रायजो राजाया खिन्थु जेबो माने दिधाफोर खालामाखै आरो आपत्ति खालामाखै। जे जोंनो बिसोरो भाई, बिसोरो जुदि दावहा नांनानै सिजफायार खालामबायब्ला थाथों। दा बिसोरो अन्तत 70-75 बिगासो बिसोरो दखल खालामना दङ। आरो दा जितु बिनि नांजाबनाय जितु खोलाहा जितु हा, बे हाखौ जों सानबाय जों बिदि जुदि लाइन भेकेन्सि थायोब्ला एसे उसुबिदा फैगोन सरकारनि नोजोरावबो। बेनिखायनो थांनाय आजि माने किसु बोसोरनि सिगाङावनो बिहेखे भुमिहीन जिफोरा हा गैथारा आरो टाउन एलेका, टाउन ओनसोलाव 2 कथा 10 लेसा हाखौ मोनो। सरकारि हायानो जा बा नांगौबा बे रिजार्भ हायानो जा 2 कथा 10 लेसा हाखौ मोनथाय दङ। आरो जों असमनि भूमिपुत्र इन्डिजिनियास पिपुल माने था बिथानि जों मानसि, जों जुदि बे हाखौ दखल खालामना जुदि मोनाब्ला जों निसय जों दुखु फोरमायगोन। आरो दा जितु बर्तमान जा जितु सरकार जायफोरा बिबानगिरि सालायदों, जायखि जाया गबिन्द सार बिथांखै जों माने खावलायगोन जों सानदों आरो हयथ' खावलायबाय सोरबा सोरबा, खिन्थु जों खावलायगोन, लाइजामबो लिरखाबाय जों जे बिथाङा एसे रायजो राजानि मददखौ, रायजो राजानि जितु गांनाय उखैनाय बेफोरखौ जाहाथे नाहरनानै जाहाथे बे जितु जेंना जादों बे जेंनाखौ जाहाथे मोजाङै बिजिरनानै कनस्ट्राक्टिभ भाबे सानै हनै जाहाथे रावनिबो खहा जाया बेखौ नाहरनानै जाहाथे बे हाखौ बिबेसना खालामो। आरो जा रायजो राजा बेनो थिरांथा, कुनु पध्याय बे हाखौ माने हेगारना होआ। खारन बे हाया आगोलाव जों समाज हिसाबै लाखिदोंमोन, मन्डल हिसाबै लाखिदोंमोन, खिन्थु जों नुबाय मन्डलाव गोबांसो हा दोङो, लाखिनो हाला। बेनिखायनो जायफोरा दखल खालामबोबाय थानाय बिसोरनो माने न'खरसेयाव खुब मेक्सिमाम 1 कथा 2 लेसा, 1 कथा 1 लेसा बेबायदि गोलैदों। माने सासे भूमिहीननि लिस्टबो नङा बियो, 2.5 कथा जानांगौ, 2 कथा 10 लेसा जानांगौ, खिन्थु 1 कथा 2 लेसा खुब मेक्सिमाम। गतिके सरकारथिंनिफ्राय आं मिथिनायबा बेखौ मदद जों मोनगोन आरो गनायथि मोनगोन। बेनिखायनो आं आह्वानसो खालामदों जा गबिन्द सार आरो बिटिआर सरकारखौ जायफोरा दा सलायदों बिथांमोननिसिम आं माने आह्वान मोनसे रिकुवेस्टसो खालामगोन, बे हानि थाखाय अति हुनकाले माने आबर्तन होनांगौ आरो नामजारि खालामनानै बे रायजो राजाखौ माने गोजोन होनांगौ। आं गोसो खावलायगोन, गुरैयै आं खावलायनाय थाबाय आरो बेनो आंहा गोजोन्थों। बेयाव माने नांलाय खोमलाय माबा मोनसे साननाय जोंहा बेयाव फैनाङा। बेयाव नोंथांमोना भेरिफिकेसन खालाम, जोंनि बे मना मन्डलि साबखाथियाव रावहाबो 50 बिगा 30 बिगा हा थानाय बिगोमा रावबो गैया। बे 10 बिगा 5 बिगा 2 बिगा 3 बिगा 50% माने
माने आबादारि मावनाय आरो मालायनि हा गायना जाबोनाय मानसि बे साख्रि मावनायबा बाहाय दोङोमोन सानसे समाव दाथ' गैला आनएमप्लयड माने क्वालिफाइड बेबायदि आनएमप्लयड गथ'फोर बहुद दोङो गतिके बे आनएमप्लयड गथ'फोरा बेखौ माने मोनसे माबा खालामनानै गथ'फोरा हयथ' सानसे बेलासे बेयावनो माने उत्पादन खालामनानै जिबिका हयथ' जानायनि मोनसे सिमांखौ जों नुदों गतिके आंहा लास्ट बेनो अनुरद दा कृत्यपक्ष एसडिसिआनो जा डिपुटि चिफ मानगोनां जा गबिन्द सारानो जा बिथांमोना कनस्ट्राक्टिभ भाबे सानि हनि जाहाथे बिनि सायाव बिहित बेबस्था जेन लागोन आरो रायजो राजा जाहाथे हामजानाय बायदि गाहाम मोननाय बायदि बेखौ थांखि लागोन होननानै आं थिंबाय माने मोनसे रिकुवेस्ट बा मोनसे आं माने रिकुवेस्ट खालामबाय आरो आं माने अनुरद माने बिनम्र अनुरद जनायबाय आरो गोजोन्थों सरकारखौ सोर बनायदों सरकारासो पाब्लिकनि थाखाय हाखौ हाबा मावना होनांगौ आरो पाब्लिकआसो सरकारखौ दायो दा जों दानाय सरकारानो जोंनि आक्रमण खालामोबा होमबा जोंहा सरकार दानायनि मा मुल्य जाखो आरो बेबायदि हा बहुद जायगायाव दङ ना लाहैथां जोङो बेखौ जबरदस्तिबाबो जोंहा लाखिनाय एकदम इच्छा दङ जों बेखौ खुनु पयदि जों हेगारनो इच्छा गैया माने जों हेगारा आरो बेयावथ' बेसेबां मानसिया खैजन मानसिया मोनदों एक कथा हानि थाखाय जों माहा हेगारनो हानो जोंहाथ' दिनै बेसेबां हाजार मानसि बारिबोदोंना जोंहा बे हाखौ हेगारनांगौबा मा जागोन जोंथ' बर'बो हाबोथ' बायनो हाला जोङो जोंहा हा बायनो थाखाबो गैला आरो बे जोंनि रायजोनि हा एकदम पुर्ब जुगनि 1000 बोसोर होनबाबो जोंहा खुनु गेरेन्टि गैया लानो थाखाय आरो बेखौनो बे जुदि लानो सुजिबाय थायोबा बे माब्रै जागोन बेनिखायनो जों सारखौ रिकुवेस्ट खालामदों जे बे हाखौ नोंथाङा लानो लुगैथारनाङा नांगौथाय बेलेगाव लु जोंनि बे एरियायावनो लु नाथायबो जों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जे लानो हाया आरो लानोबो लुगैनाङा आरो जबरदस्ति लायोबा जोंबो जबरदस्ति खालामगोन खारन जोंहा बे हाया डाबल आबौनि जुगनिफ्रायनो जोंहा बे हाया जोंनि थाखाय गालांखानायखा दा जों बे गालांखानाय हाखौ जों माब्रै सरकारनो हेगारनो हागौ जों बेखौ हेगारनो हाया जोंहा दिनै मानसिया हाजार बारिदों हाया हाजार खमिदों बे खोथाया माब्रै जानो हागौ जोंथ' बेखौ मानिनो हाया जोंनि रायजोआबो मानिया जों बेखौ खुनु पयदे जों हेगारनो हाया बेनोसै आंनि बुंनो गोनां बाथ्राया